खन्थाइनि मुं महर। खन्थाइखौ सुजुदों सुमिल ब्रह्मआ। महर। नों रजेनि महरा मासे समायना, जेराव नोंखौ नुवाब्ला थानो हाया फाग्ला गोसोआ। नोंनि हायनारि महराव आं जावलिया जाबाय। गोसोआव गुद गुद मोनो जेब्ला आं नुयो नोंनि हायना महरखौ। खोनानो लुबैयो नोंनि रैसुमै राव, मोनथिनो लुबैयो नोंनि गोसोनि खोथा। नोंनि महर, नोंनि मुस्रि मा एसे समायना। नायबाय थाथावथाव, अनबाय थाथावथाव, नोंनि मिनिस्लु मिनिनायाव नायब्लाबो अहाया। नों रजेनि महरा मासे समायना। साबायखर नों रजेखौ जिउनि आंगो होनना। जानो हाया नों गुबुननि, जेराव नों आंनि। फिनजारिनि दाउ मैना दा बिरगलां नों आंनि फिनजारिनिफ्राय। जोबना दोनगोन नों रजेखौ, नों रजेनि महरा मासे समायना। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।